प्रफाइलखौथ' नुनानै मिन्थिखादों जानांगौ लोगोफोर लाबोलायबाय एन्टारटेन खालामनो फैलायबाय लोगोफोर लाइक खालाम शेयार खालाम लोगोफोर भिडिअखौ फुरा नायलांजोब लोगोफोर अननानै लोगोफोर आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम लोगोफोर माबायदि इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय थागोन आं लोगोफोर हाग्रा बिदिजों जायो आजिखालि बर' सिख्लाफ्रा सिगारेट सोबनाय बायदिसिना जानाय लाइट एपआव टिकटक आंनि नङा जाबायलै ओइ आब'मोन सिगारेटफोरखौ सोब नाथाय ससियेल मिडियाआव बेफोरबायदि हगारनानै मा मोनो नोंसोरो बिमा बिफा दंना गैया नोंसालाय मानो साले का खोपड़ी तोड़ साले का मेरा खोपड़ी तोड़ पट्टा से हेडशॉट लोगोफोर गोदानबा बे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ थुनानै हो हाग्रा बिदिजों जायो बा सासे बयफ्रेन्डनि थाखायनो नोगोद नांलायलायो जाथारबाय होमबालाय मा जाबावगोन आंनि नङा आंनि बयफ्रेन्डखौ सोना लादो दा महर गोसा नुनायखाय दे लोगोफोर बारा हारामै खालाम मालाय हिहर फैसाखौनो फैदो नोङो नोंसो आंनि बयफ्रेन्डखौ सोनानै लादो दा बाथ्रा नाङो नामा नाङो लंथं थाग्रा मानसि दंबावोसो ओइ मा जाखो नों इंग्लिस सिनायो नामा बोरो नायनि फै बारा हारामि खालामालासिनो नायलांसैनि आब'मोननि भिडिअखौ आयु माथो बेलाय आंनि बयफ्रेन्डसो बोरै मोना नों बेखौ सासे हौवानि थाखाय सालाफोरा गुस्थि बेथायनाय नांलायलायगोन नामा बिदिबाला नायलांनि रा आंनि बयफ्रेन्डसो बियो बे आंखौ फेसबुकआव फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामदों ओमफ्राय आं एक्सेप्ट खालामबाय आरो ना ओमफ्राय आंखौ प्रप'ज होदों ओमफ्राय नों एक्सेप्ट खालामबाय आं एक्सेप्ट खालामबाय सासे बयफ्रेन्डनि थाखायनो दावराव दावसि जालायलायदों आंनाव कन्टेक्ट ला नानिमोन आगैमोन आंनाव कन्टेक्ट लाबा बायसोनो नानिमोन आंनाव कन्टेक्ट लाबा आं नोंसोरनो एखेबारे सानै साथाम मास सासेल' सानै साथाम होथारगोन आं गार्लफ्रेन्ड बानायनानै बोरै जादों कमेन्ट बक्सआव खिथाहरदो लोगोफोर